खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउसनिफ्राय गोजोन फुंबिलिनिसिम गासैनिबो अननाय आरो मोजां मोननाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासिबो मोजाङै दं। नोंथांमोननि थाखाय आं गोदान भिडिअ लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। लोगोफोर सोरबाफोर आंनि चेनेलखौ दिनैसो गोदानै नायसंदोंब्ला अन्नानै भिडिअखौ साबस्क्राइब खालामना आरो बेल आइकनखौ थुनानै हो, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। बिदिबा गोबाव खालामाजासे भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। दिनै फुंबिलिनि मोननैसो गाहाय रादाबफोरा जाबाय। सेथियाव दं मैया भारतनि सा भारतनि हादरसाफोराव बिदुङा 60 डिग्री सेलसियास जाहैदोंमोन होनना इन्डियान निउज रादाब बिलाइयाव फोसावदों। नैथियाव दं सासे आसामनि बराक सेरफाङाव थानाय खैलाखौ आयेन बेरेखायै फालांगि खालामग्राया थांनाय रबिबारखालि इनकाउन्टाराव आसामनि पुलिसफोरजों गावथारजायो होनना अल इन्डिया मुंनि रादाब बिलाइयाव फोसावदों। खौराङाव फोसावनाय बायदिब्ला गावथारजानाय सुबुंनि मुङा आब्दुल आहाद चौधुरी होनना खौरांनि गेजेरजों मिथिनो मोन्दों आरो बे दुथांखौ हाइलाकान्दि पुलिस जोबथेसालिनिफ्राय खारखोमानो नाजानाय समाव गावथारनो हादों होनना रादाबाव फोरमायदों। थामथियाव दं मैया समबार बारायाव रासियाया इउक्रेननि जाहाज गाथोनाव गाग्लोबदों। बे गाग्लोबनायाव आमेरिकाया रासियाखौ इउक्रेननि दावहा जाबाय थानाय जायगा सानजा हादरसाफोराव सेनानै लानो नागिरदों होननायनि खिथेर हिसाबै गाग्लोबदों होननानै टाइम्स अफ इन्डिया रादाब बिलाइयाव फोरमायदों। मख'जाथावदि आमेरिकाया रासियानि गेस साप्लाइआ इक'नमिक सेंसननि थाखाय बन्द जासिगोन होननायनि थाखायबो रासियाया रागा जोंखांदों होनना रादाबाव फोरमायदों। ब्रैथियाव दं भारतआ उदांस्रि मोनखांनायनि उनाव प्रेसिडेन्ट कालार्स बान्थाखौ भारतबर्षनि गेजेराव 10थि जायगा आवग्रिनो हादों आसाम पुलिसआ। मख'जाथावदि मैया बेनि खुसिजोंनो आसाम पुलिसआ बरपेटायाव बाइक रेलि खालामो। बाथियाव दं मैया गनेशवरनि गबसारायाव फावखुंग्रि गेमस्रि दैमारिनि बेसेन गोसा बिबुंथि। मख'जाथावदि बर'नि फावखुंग्रि गेमस्रि दैमारिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुङो, बिसानि दैदेनगिरिफोरा गावजों गावनो बेले बेजे, नाथाय आं सासे बर' आइजो जेब्लायबो बर' हारिखौ मोजां मोनो होनना बिथां फावखुंग्रि दैमारिया आरोबाव बुंबावो। फुंबिलिनि मोननैसो रादाबा दा बेखिनियानोमोन लोगोफोर। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ गोसो गोथारै आंनि चेनेलाव बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों, एसेनोसै।